जोंहा माने सिनेमा नायनो फैनायफोरखौ नायदो एसे नै ओरै ओरै मा लागोन नागा मिनि Una vicina, anche Adea, दुखुजों बायग्लिलांगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्टआव जोबोद मोजाङै दं आरोना जों दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना बेनो जाहैबाय दाख्लै आं नोंथांमोननो माने मोनसे पाब्लिसिटि खालामबाय थादोंमोन ना थैसाम 2नि थ' बेखौ जों दिनै माने 30 आगस्ट नालाय दिनै देखायगोन बेखौ नायनो होननानै जों माखासे नै मिथिंगा नायलाय गासिबो थांजोबनो नागिरदों आरोना दायो गगा मुग मोनबाय थांबाय थासिगोन जोङो ओमफ्राय नोंथांमोन माने भिडिअ लाबोयो बिराद गोबाव जाबायमोन आरोना माने कन्टेन्टखौनो एकदम मोनाखैमोन दामानि ओमफ्राय बोथोरखौथ' मिथिखायो नोंथांमोना जोबोद गरम जेरावबो थांनो हायामोन नालाय थ' दिनै ओंखायनो मोनदों बेखौनो नोंथांमोनखौ बानायना देखायनो होननानै बेयाव फैनाय जादों आरोना थ' नोंथांमोनाबो नायदो माबायदि जागोन बिदि सोर सोर नायगोन बेसे बुरजा मानसि जागोन जायगाया बेसे माबायावसो जाबाय नालाय गोजानावसो जाबाय नालाय माबायदि जागोनथाय ओंखायनो नोंथांमोननि जेसे देखायनायखौ जागोन ना आं डाइरेक्टआव जों देखायनोसै ना लामायाव एसे देखायलांसै बिदिबा नायनोसै सबनसि कलेज मोनबाय नै दासो एकदम कलेज गनायजों ग्रोब मोनफैनाय जादों आरोना जोंनि सानफ्रामबो नुफ्लेबाय थाग्रा फैबानो ओरै लोगो मोनग्रा सबनसि जालांखौ मोनलायबाय आरोना ओरै बे सानथि मोनैसो हा मा गिदिर होनदों दै गिदिर मोनबाय मा दै होनो दैखौ मा दै होनो दैखौ सिगाङावसो जिरायनांगोनलै बेखौ होनबा देलाय मा दै होनो दे मिथिया दसे सिरि थाबैनो नागिरबानो माथो जायो लोगोफोर फैयै फ्राय मोनफैबाय आरोना टाउनखौ जों बाइपास बारबोबाय ओमफ्राय ससे थांबानो मोनसिगोन ओमफ्राय बे नैबे जोंनि जिथुनाखि लखिमपुरनि बिश्व टकि हल आरोना बेयो माने बगेजराव टाउननि माबायदि जायगायाव एसे देखायनोसै नोंथांमोन आरोना माने जोंनाबो नैबे माने फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स जागोन आरोना हलाव बेबायदि सिनेमा नायफेराखैमोन बर' सिनेमाखौ गोदो माने बेलेग सिनेमाखौ नायदोंमोन नाथाय माने नैबे बिदि बर' सिनेमाखौ बिदि हलाव नायनाया फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स जागोन माबायदि जागोनथाय मानसिफ्रा माबायदि जागोन थांबा देखायनोसै आरोना ओमफ्राय मोनसे खोथाया बेनि ओमफ्राय आं सिनेमाखौ नोंथांमोननो देखायनो हानाय नङा मानो होनबा दिनैसो रिलिज जादों नालाय बेबायदि भिडिअ सिडिअ लानो हानाय नङा मानसिफ्रा माबायदि जादों सोर नायदों माबायदि नायनानै माबायदि मोनदों एसे मानसिफोरनाव माने सोंनानै नायगोन आरोना नोंथांमोनाबो माने बेखौ एसे नायदो ओमफ्राय जाय नायाखै नायदो ओमफ्राय जाय नायदों आरोना नायनायफ्रा एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरोना जाय माबायदि मोनदों सिनेमाखौ थ' बिदिबा नायलांबाय थादो आरोना फैयै मोनफैबाय आरोना ओमफ्राय गारिखौ जिथुनाखि जोंनि सुर्य माबाया बिश्व टकि हल माबायाव माने गारि स्टेन्ड खालामनाय जायगा गैया नालाय नैबे आवगोलनि पुराना नैबे सुर्य हल होननाय मोनसे जायगा दंमोन आरोना बेखौ सिफायजोब्बाय बेयाव गारि स्टेन्ड बानायदों आरोना गारिखौ स्टेन्ड बानायबाय ओमफ्राय बानायनानै जों दा ससे थाबायना थांसै आरोना खाथि एसे गोजान नङा ओमफ्राय जाय माने लखिमपुराव फैफेरै मानसिफ्रा फैयोबा आरोना ओरैबायदि माने बिराद टाइट आरोना जायगाया माने ओरै हाबबा ओरै हाबनो मोना ओरै थांबा ओरै फैफिननो मोना बिराद दिगदार माने जोंनि नैबे लखिमपुर माबायाव गारि स्टेन्ड बानायनानै बिराद खस्थ' आरोना सोरबाफोर गोदान फैदोंब्ला माने एसे मिथिना लानाय मोजां आरोना गारिखौ बिराद माने साबधानसो लाबोनानै सोनानै दोनफैयो आरोना ओमफ्राय जायगाखौ मिथिखानानैसो फै मिथियालासेनो खनसेनो फैनांगौबा नों बिराद गिदिं टार्निं खननै खनथाम बानायनो फिननो गोनां जागोन आरोना थ' गारिखौ जों स्टेन्ड खालामबाय ओमफ्राय ससे थाबायना थांसै टाइमाबो जासिगोन नालाय जों हलसिम थांसै आरोना लखिमपुर टाउनखौबो एसे नायदो आरोना एसे भिउसखौ देखायना होनोसै नोंथांमोननो माबायदि माने जोबोद टेक आरोना नैबे लखिमपुर टाउन होननाय जायगानि गारि गंसे नोङो दोनथ'बाथाय ओरैबायदि टेक आरोना गारि हाबनाय जायगाया ओमफ्राय बे फैबाय थादोंना बेजों ओरै फैनायल' जागोन ओमफ्राय थांनाय सुबिदा गैया आरोना सोरबा जुदि गोदानै फैदोंबा बेखौ मिथिना लानाय मोजां आरोना ओरै जुदि सानजानिफ्राय फैदोंबा बेखौ नोङो बायसान्स माबानि मिस्टेक जानाय जुदि माबाखौ जायगाखौ बारबोबायब्ला नों बेखौ बबेबा जायगाजोंसो गिदिंनानै ओरै गिदिंनानै फैनांगोन आरोना थ' बेजोंनो नोङो रिटार्न थांफिनो हानायनि खुनु सुबिदा गैया जाहाथे थांफिननो नागिरब्लाबो माने हायानो नांगोन आरोना थ' बेबायदि जाहोनाव माने जोबोद खस्थ' आरोना
हला नैबेनो आरो ना हलाव माने जेनाखि सिनेमानि पस्टारानो गैया माथो नै हारसा फिल्मनिसो माबा दं बेनो आरोना हला ओमफ्राय हारसा सिनेमानिसो पस्टार दं गिदिर गिदिरनो ना थैसाम थुवानै फिसा नै पस्टारानो गिदिर गिदिर होनांगौ सिनेमा नायग्राफ्रानो नै बेनो टिकेट काउन्टार नैबे टिकेट लांदों टिकेट दे हेलौ मानसियानो गैला नै बबाव खारखो मानसियानो गैला टिकेट काउन्टाराव दानाबा बबाव थांखो हा टिकेटखौ लाबाय आरोना ओमफ्राय सिङावथ' बिदि देखायनो होनाय नङा मानो होनबा सिनेमाया माने क'क्राझार डिस्ट्रिक्टसो दं नालाय ओंखायनो माने देखायथ'ला आरोना डाइरेक्ट हाबजेनसै कोनबालाय है बेखौनो गासिबो हाबजेनबाय खोमसि आरोना 150 बलजों टस मारि सिनेमायावबो जोबोद खोमसि आरोना माने बेखौ पपकर्न बानायगासिनो बेखौ जानोसै आरोना नायै नायै दसे टाइम पासनो निना नों मानो इसेबां खस्थ' खालामबाय थादों नों मानो नोंदानाव मदद बियाखै नङा आं आंनि आदाखौनो हमनो हानाय नङा आंनि हाबानि थाखायनो आंनि आदाया जोबोद दुखु सहायनांबाय आरो बे जायगायाव आंखौ हाबा जानानै आलाय सिलाय जानानै दं होनना मिथियोब्ला आंनि आदाया दुखुजों बायग्लिलांगोन जोंहा माने सिनेमा नायबाय फैनायफोरखौ नायदो एसे नै बोरै बोरै मा गामिनि जों सरायमुरि नै एकदम बोरै बोरैयाव फैदों आरोना माबायदि मोनदों सिनेमाखौ मोजां मोनदों गाबनो ओंखारगोन ना ओंखाराखै गाबनो ओंखारदों हा दे बरिया मोजां जादों ना मोजां जादों ना नुबावगोन नायबावगोन नामा खनसे नायबावगोन ठीक আছে दे मोजां मोनदों मोजां ना दे फिल्मा अलरेडि जोब्बाय आरोना ओमफ्राय आं दानि मानसिया खमखामोन नालाय बारा मानसि गैया ओमफ्राय गैला थांजोब्बाय बे बाहेरायाव ओंखारबोजोब्बाय नै बोरै बोरै ओंखारबोखोथाय आच्छा जोबोद मोजां बेखौल' बुंगोन दै माने मोननैसो सिकेन आरोना आं बिराद माने फेन्टास्टिक मोनो आरोना आं बेबायदि माने नुफेराखैमोन सिगां फार्स्ट टाइम ओमफ्राय हलाव बेबायदि नायफेरनाय जायामोन आरोना ओमफ्राय माने हलाव नायनानै ओरैबायदि मोजां मोनदों माने मोदै गफेरामोन आं बिदि बर' फिल्माव हरदों आरोना ओमफ्राय लखिमपुरनि रायजोफ्राथ' सोंदों बिसिनाव माबायदि मोनदों आं दानि सोंना नायदोंमोन आरोना आंनि माबायाव ओमफ्राय बिसोरबो बिराद मोजां मोनदों आं बर'फोरनिफ्राबो थ' बेनो आरोना आंनि माबाया बिबुंथिया ठीक আছে ओमफ्राय थांनानै बेयाव माने बक्स अफिस बेयाव माने एडभार्टाइज होयो आरोना प्रडाक्ट साफायबाय थ' जोंबो एसे साफायनोसै आरोना लोगोफोर अलरेडि फिल्मखौ नायनानै बाहेरायाव ओंखारबोबाय ओमफ्राय फिल्म हिसाबै आं फिल्मखौ जोबोद मोजां मोनबाय मानो होनबा हलाव नायबा एसेबाबो साबसिन नुयोना ओमफ्राय फिल्माबो मोजां जाखादों नालाय माखासे माने माबाफ्राबो जिथुनिखि माबा एफेक्ट्स ओमफ्राय जिथुनिखि फिल्मनि काहिनि ओमफ्राय जिथु स्क्रिप्ट आरोना स्क्रिप्टआनो जोबोद मोजां जादों माने जोबोद मोजां जाखादों आरोना ओमफ्राय जिथुनिखि माने फिसा माखासे फिल्माव माने रल थायोना बेफोरखौ माने नायनानै बेफोरखौसो मोजां मोनो मानसिफ्रा थ' माने बेफोरनो माखासे फिल्मखौ माने जोबोद मेहेरगोनां खालामो आरोना थ' बेफोर गासैबो बेरखांदों फिल्माव थ' बेनिखायनो माने फिल्मा बिराद मोजां जादों आरोना आंबो जोबोद गोसो सिंजों मोजां मोनबाय थ' बेयाव माने गोजान जायगा नालाय मानसिफ्रा बारा नायफैयाखै फैनो माने थाव बिराद गोजान जायोना जोंनिफ्रायबो ओमफ्राय टाउननि लकेल डिस्ट्रिक्टआव बारा मानसि गैया नालाय एसे खम जादों आरोना थ' ओमफ्राय उननि समफ्राव जेब्ला सिजोना फैगासिनो दं नालाय फुजा सम दङ ओमफ्राय बिदिनो गोबां
सिजन दं थ' नोंथांमोनहाबो नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरोना थ' बेखौनो आं फोरमायबाय जोंबो थांबाय थानोसै आरोना थ' बेखिनियानोमोन ओमफ्राय नै बिसोरो मा लागोनिमोनथाय बिसोरबो नायनानै ओंखारबोजोब्बाय आरोना गासिबो ओमफ्राय हला नैबेनोमोन आरोना दहाय नोंसोरनो हाबजेननायाव देखायबोखाबाय थ' गोबां माने गोजानब्लाबो दुखु खस्थ'नि गेजेरजों नायफैबाय आरोना नायनानै माने मोजां मोनबाय बेखिनियानो आरोना नोंथांमोनखौ माने एसे नायनानै सापर्ट खालामनो थाखाय खावलायनाय जादों आरोना जोंबो थांबाय थानोसै ओमफ्राय फैनायजों लोगोसे नै जोंहा माबा माबि नांगौनो नै गाननाय जोमनाय नांगौनो फुजायाव मोननाय नंलालै नोङो फुजायाव मोननाय नंलादै नोङो लाबावगोन ए दुखु गोनांथारबा थ' लोगोफोर फैयै फैयै जोङो माने लखिमपुर डिस्ट्रिक्टनि आन्दाराव आरोना नैबे टाउन खाथियावनो आरोना खुलाबालि होननाय गामियाव हाबफैनानै बेयाव माखासेया माने खुरमाफोर दं होननायखाय बेयाव हाबलांनानै ओंखाम जालांनो होननानै हाबफैबाय आरोना थ' भिडिअआ एसे माने बारा गोलाव जायासै बारा देखायबाय थानोबो हानाय जायासै आरोना ओमफ्राय भिडिअखौ आं मोजां देखायनो हायासै माखासे रेकर्ड लादोंमोन बे माने आथुरजों रेकर्ड जास्लाबाखिसै आरोना माखासे माने आर्टिस्टफोरनाव आं माखासे सोंनाय दंमोन बेखौ माने आं सोंनानै देखायजोबनो हायाखिसै आरोना रेकर्ड जालाङासै थालाङासै थ' बेनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव निमा बिनाय जाबाय आरोना थ' फिल्मखौ नोंथांमोना नायो आरोना उनाव थ' आं गोबाव खालामला बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना थेंक इउ फर वाचिं